খাকলাৰী আৰু দুগৰাকী ছোৱালীৰ শাস্তি নিশ্চয়ৰ কাৰণে মানে এটা শব্দ ক'বৰ কাৰণে তেখেতসকলৰ সময় নাই। এইকাৰণে দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ যে হেমন্ত মামা কি কৰি আছে আপুনি? আমাক ন্যায় লাগে। হা কি আপোনাৰ মাথাত একো লগা নাই নেকি এতিয়াও? যে 2-9 যে হৈ যোৱা ঘটনাটো, যে যি ৰেপ কেছ কৰি যি মাৰ্ডাৰ কৰিছে আৰু তাৰ লগতে যি হিৰিণময় খাকলাৰী তাকো যে মাৰিছে, মাৰ্ডাৰ কৰিছে, হা আপোনাৰ কি অলপো মাথাত কি লগা নাই নেকি? এতিয়া নাকি লখিমপুৰ নাকত কি হৈ আছে বিজেপিৰ, যে তাৰ কাৰণে দৌৰা দৌৰি কৰি আছে, তাৰ কাৰণে আপোনালোকে হা আমাৰ কি হিৰিণময় খাকলাৰীৰ কি একো চিন্তা কৰা নাই আপোনালোকে? আমাক জাষ্টিচ লাগিব আৰু ন্যায় লাগিব। সেইকেইটা মানুহ পূৰা ফাঁচি অৰ্ডাৰ দিব লাগে। কিয়নো সিহঁতে এবাৰ কৰা নাই, 2-3বাৰ কৰিছে বোলে। যদি সিহঁতক যদি জেলত সোমাই পলা যদি এৰি দিয়ে, নিশ্চয় আকৌ কৰিব সিহঁতে। হা তেতিয়াহ'লে কি এনেকুৱা কাম মানুহ বহুত উৎপন্ন বাঢ়ি যাব। যদি একো যদি শাসন যদি আপোনালোকে যদি একো নকৰে, এনেকুৱাই যদি জেলত নি আৰু জেলৰ পৰা যদি এৰি দিয়ে, এনেকুৱা মানুহক ফাঁচি অৰ্ডাৰ দিব লাগে। আমাক ন্যায় লাগে, জাষ্টিচ লাগে। আমাৰ বড়ো ছাত্ৰ সন্থা আকৌ বিভিন্ন ধৰণৰ ছাত্ৰ সন্থা জাষ্টিচ কৰি আছে, ন্যায় লাগে বুলি কৈ নি আপুনি কি অলপো চিন্তা কৰা নাই কেলে? অৰ্ডাৰ দিয়ক আপুনি ফাঁচি অৰ্ডাৰ কৰিবৰ কাৰণে। जोंनि जायनोखि दुलाराय बर' फरायसा आफाद जे बिथांमोना जास्टिस नांगौ होननानै जे खालामगासिनो दङ, जे बिथांमोननि थाखाय जायनोखि हिन्जावसा सानै दुधनयनि बिनि उनाव आरो हिरिणमय खाख्लारि जे बिथांमोना जायनोखि मार्डार केस खालामनायमोन, जे जायनोखि सुबुंफोरा जे बिथांमोनखौ जेलाव हमबाय होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना बुंदों, जे बिथांमोनखौ जेलाव दङ होननानै। ओमफ्राय जे आं बुंनो लुबैयो जे जायनोखि हिरिणमय खाख्लारि जे बिथाङा बिमा माहारिखौ जे बासायनो थांनायाव बा नायनो थांनायाव, खौरां लायनो थांनायाव जे बिथांखौ जे मार्डार केस माने खालामबाय, जे बिथांखौ माने बिनि जारिमिन हिस्ट्रि थानांगौ। जे बिथां जायनोखि हिरिणमय खाख्लारि जे बिथांनि थाखाय जारिमिन थानांगोन आरो जायनोखि बिथांखौ जों फालिनांगोन। मानो होनोब्ला जों बिमा हारि थाबासो, जों बिमा हारि थानायखायसो जों पृथिबीखौ नुनो मोनदों, नङा जानो? बिनिखायनो जे हिरिणमय खाख्लारियाबो जे बिमा हारिखौ जे खौरां लानो थांनायाव जे नामा बेवहाय बिथाङा जिउ गोमालांबाय ना, दान होबाय बिमा हारिखौ खौरां लानो थांनायाव। दिनै बिथाङा गावनि जिउखौनो दान होनाय बायदि जाबायना, जे बिथाङा ओरैनो दाय गैया मा गैया बुथार जाबाय। बे 7 ना कयजन सुबुं दङमोन जे बिथांमोनखौ माने फासि अर्डार होनांगौ आरो जोंनि बर' रायजो राजाफोरा बयबो ज' ओंखारनानै जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना जास्टिस खालामगासिनो दङ, बेयावबो आङो भिडिअफोरखौ एसेबाबो शेयार खालामनो थाखाय नाजागोन। मानो होनोब्ला जोंबो जेबो सापर्ट खालामनो हायाबाबो बिदिनो भिडिअनि गेजेरजोंनो एसे शेयार खालामनो थाखाय नाजागोन। जोंबो माने फिसा इउटुबारबाबो जे शेयार खालामगोन। जोंथ' जेबो खालामनो हाया, थेवब्लाबो भिडिअफोरखौ शेयार खालामनो थाखाय नाजागोन। आरो हेमন্ত मामा আপুনি ফাঁচি অৰ্ডাৰ দিয়ক। যি নেকি দুধনৈত হৈ যোৱা ঘটনা যে মাৰ্ডাৰ কেছ কৰিছে, আপুনি কেলেই এতিয়াও অৰ্ডাৰ দিয়া নাই? आरो जोंनि बिटिआरनि सरकार प्रमद बर' सार नोंथांमोनाबो मानो एसेबो माने जेबो बुङाखै? बुंदोंब्लाबो आं नुवाखै जे नोंथांमोनाबो एसे बुं। मानो होनोब्ला नोंथांमोननियावबोथ' बर'नि थै दङ ना, बर'नि थै दङ ना गैया? नोंथांमोनाबो खावलायदो बिथांमोनखौ फाঁচি অৰ্ডাৰ होनो थाखाय। হেমন্ত মামা আপুনি অতি সোনকালে সিহঁতক মানে ফাঁচি অৰ্ডাৰ দিবলৈ কাৰণে আপুনি অৰ্ডাৰ দিয়ক। যি নেকি দুধনৈত হৈ যোৱা ঘটনা, যে আমাৰ বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু এনেকৈ ৰাভা ছাত্ৰ সন্থা নেকি এনেকৈ মিলাই যি জাষ্টিচ কৰি আছে, যে হিৰিণময় খাখ্লাৰিৰ কাৰণে যে যিবোৰ মানুহে মাৰ্ডাৰ কেছ কৰিছিলে সিহঁতক মানে ফাঁচি অৰ্ডাৰ অতি সোনকালে দিব লাগে।
आरो जोंनि बिटिआरनि सरकार जे बिथांमोनाबो एसे बुंदों मानो होनोब्ला जे बिथांमोना बिदिनो आरो सोलो मोनबाय थागोन जुदि बिथांमोनखौ जुदि जेलाव सख'नानै जुदि हगारना होयोबा जे बिदिनो बिथांमोना आरोबाव फिन खेबसे खालामगोन बिदिनो आरो खालामबायनो थागोन बिनिखायनो जे बिथांमोनखौ फासि अर्डारनि थाखाय नोंथांमोनाबो एसे बिटिआरनि जानखि सरकार जे प्रमद बर' सार जे नोंथाङाबो एसे खावलायदो जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जे बिथांमोना बेसेबां जास्टिस खालामगासिनो दङ हिरेनमय खाख्लारिनि थाखाय जे जानखि जास्टिस माबा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफाद जे बिथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायलांदो आरो बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना गोबाङानो नुबाय जानो हागौ जे आंबो एसे शेयार खालामना होनोसै नामा होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जे बेवहाय जुदि आंहा माबाफोर जुदि बुंनायाव गेना गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांदोंबा आरो गोरोन्थि जादोंब्ला बर' रायजो राजानिफ्राय आङो निमाहा बिबाय भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो बर' हारिनो होनो नांगौ थार बिजिरनाय होनो नांगौ थार बिजिरनाय मोनाब्ला जों जिराया হিৰণ্ময় কাকলাৰী আৰু দুগৰাকী ছোৱালীৰ শাস্তি নিশ্চয়ৰ কাৰণে মানে এটা শব্দ ক'বৰ কাৰণে তেখেতসকলৰ সময় নাই এইকাৰণে দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ যে এই আজি জল সমদলৰ দ্বাৰা যে আপোনালোকৰ এই নেতৃত্বাধীনত আমাৰ এই অসমত আমাৰ ট্ৰাইবেল বা আমাৰ ইণ্ডিজিনাছ মানুহসকলে ইয়াত নিৰাপত্তাহীনত মানে আমি জীয়াই আছোঁ নেকি বা আমি আছোঁ নেকি বা আমি ইয়াত মানে ভুগি আছোঁ নেকি এইটো আমাৰ প্ৰশ্ন আপোনালোকে ইণ্ডিজিনিয়াছ ট্ৰাইবেল বা ইণ্ডিজিনাছ মানুহসকলৰ কাৰণে যদি মানে সুৰক্ষিত দিব নোৱাৰে এইটো আপোনালোকৰ কাৰণে এইটো লজ্জাজনক মানে চৰকাৰ বুলি আমি মানে আখ্যা কৰিছোঁ যে আপোনালোকে চাওক মানে কোনোবা জাগাত যদি ঘটনা হয় কোনোবা জাগাত যদি কিবা হয় আপোনালোকে লগালগ খবৰ লয় বা লগালগ আপোনালোকে কোনোবাক মানে ডেলিগেশ্যন টিম হিচাপে পঠাই দিয়ে কিন্তু দুৰ্নীতি হোৱা ঘটনা এই ঘটনাক আপোনালোকে খবৰ লোৱা নাই এইটো আমি দুখ পাইছোঁ অসম মানে পুলিচে যিখিনি মানে দোষী যিখিনি মানে কালপ্ৰিট যিখিনি মানে ধৰ্ষণকাৰী বা যিখিনি মানে যিখিনি হত্যাকাৰী তেখেতসকলক যে এৰেষ্ট কৰিছে আমি এইটো সন্তুষ্ট আমি ছেটিছফাই আৰু তাৰ কাৰণে আমি অসম পুলিচ তেখেতসকললৈ আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কিন্তু জাষ্টিছটো সেইখিনিত মানে নহয় জাষ্টিছটো যদি হ'ব লাগে অসম মানে চৰকাৰৰ ইণ্টাৰফাৰেঞ্চ বা চিফ মিনিষ্টাৰৰ ইণ্টাৰফাৰেঞ্চ এইটো লাগিব বুলি আমি অনুভৱ কৰিছোঁ এইকাৰণে আমি অসম চৰকাৰৰ ওচৰত পুনৰ আমি যে দাবী যে তিনিটা দাবী আমি আজি এই জল সমদলৰ দ্বাৰা আমি দিবলৈ মানে আমি খুজিছোঁ আমি মেছেজ দিবলৈ খুজিছোঁ যে হত্যাকাৰীসকলক আনটিল ডেট মানে ফাঁচি দিব লাগে লগতে ছেকেণ্ড নম্বৰ আমাৰ যি দাবী যে তেখেতসকলক বা দোষীসকলক ফাষ্ট ট্ৰেক আণ্ডাৰত আনি পেলাই বিচাৰ কৰিব লাগে আৰু থাৰ্ড নম্বৰ যিখিনি আমাৰ দাবী যে ইণ্টাৰিম কম্পেনচেশ্যনটো হিৰণ্ময় কাকলাৰী আৰু ৰেপ ভিক্টিম দুগৰাকী ছোৱালীক দিব লাগে বুলি আমি দাবী জনাইছোঁ অন্যথা আহি থকা দিনত আমি আজিতকৈ মানে আমি শক্তিশালী যিখিনি আন্দোলন সেইটো আমি কৰিবৰ কাৰণে আমি প্ৰস্তুত ধন্যবাদ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम जिल्लायाव दुधनियाव जालांनाय जिनाहारि जाथाय लोगोसे दुधनियावनो हिरण्मय खाख्लारिखौ माने अयनायै माने बुथारनाय बे जाथायखौ लानानै बनजार रेलि हाबाफारि दिनै बे मोनाबिलि समाव लानाय जादों आरो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे हाबाफारिखौ दिनै गोख्रोङैनो मावफुंदों दा बे हाबाफारिखौ बिनि थाखायनो लानाय जादों जे दायनिगिरिफोरखौ आसाम पुलिसा हमबाय नाथाय जास्टिसा मा जागोन बेखौ दिनै आसाम पुलिसाबो बेखौ एन्सार खालामनो हाया बा दिनै रावबो बेखौ एन्सार खालामनो हाया बिनि थाखायनो जे जोंनि जे दाबि मोनथाम बे मोनथाम दाबिखौ जोङो दिनै जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि चिफ मिनिस्टारसिम जोङो दैथायहरफिननो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लादों बे मोनथाम दाबियानो जोंनिया जे दायनिगिरि बिथांमोनखौ जिउ जोबजासिम साजा होनांगौ आरो 1 नम्बर 2 नम्बराव माने बिथांमोनखौ माने फास्ट ट्रेक कर्टनि आन्दाराव लाबोनानै बिथांमोनखौ जिउ जोबजासिम फासि होनांगौ आरो 3 नम्बर माने इन्टारिम मोनसे कम्पेनसेसन हिरण्मय खाख्लारिनि न'खरनो 20 लाख रां होनांगौ आरो सानै जिखिनि माने रेप भिक्टिम हिन्जावसा बिथांमोननो 5 लाख रां खरि होनांगौ दिनै आसाम पुलिसा दायनिगिरि बिथांमोनखौ एरेस्ट खालामबाय जेलाव दैथायहरबाय आसाम पुलिसनि रेसपन्स एन्ड एक्शन जों बिथांमोनखौ जोङो साबायखर होदों
नाथाय जोंनि दुखु मोननाय जोंनि खुद्रिनाया बेनो दिनै आसामखौ जाय सालायबाय थादों आसामनि माने गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि सरकारनि मन्त्रि मनला आरो बिथांनि एमएलए नि डेलिगेसनानो जा गुबुनानो जा दिनै हिरण्मय खाख्लारिनि न'आव थांनानै खबर लाहैनो थाखाय बिथांमोना सम गैया आरो हिरण्मय खाख्लारि आरो सानै हिनजावसा रेप जानाय बिथांमोननि जास्टिसनि थाखाय दिनै आसाम सरकारा पलिटिकेलि बिथांमोना सरकारा बुंनो थाखाय जेबो बिथांमोनहा माने सम गैया बियो जोंनि थाखाय खोब लाजिथाव बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारनि खाथियाव जोङो बेखौनो दाबि दैखांनो थाखाय जोङो माने दिनैनि बे जर हमदलखौ लादों आरो आसाम नाङै भारत नाङै जे जोङो दिनै मानो बे हाबाफारिखौ लाबावनो गोनां जादों बे माने हाबाफारिनि गेजेरजों जोङो मा मेसेज होनो नागिरदों बे माने बाथ्राखौनो जोङो दिनै फोरमायनो नागिरदों जे जोंनि बे रेप भिक्टिम लोगोसे माने बुथार जानाय बेखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों जेलाव दोनथायहरदों बे थिगानो बिसिम लेभेलाव थिगानो दं नाथाय दायनिगिरिफ्रा इयुनाव बेबायदि दाय खालामनो हाया आरो गुबुनफ्रा बेबायदि जेबो दाय खालामनो हाया दिनै पलिटिकेल मोनसे इन्टारफियार बा दिनै दिसपुरनि मोनसे इन्टारफियार चिफ मिनिस्टारनि मोनसे इन्टारफेरेन्स बेखौ जे जोङो लुबैदोंमोन नाथाय जों लुबैनायनि उल्टायै दिनै चिफ मिनिस्टारा बे घटनाखौ लानानै नीरब सिरि जानानै दङ आसामनि मन्त्रि मनलाफ्रा नीरब सिरि जानानै दङ जायनि जाउनाव पुनर दिनै मा होनदों उदालगुरियाव सासे गरखा हिनजावसाखौ आरोबाव माने जिराहारि खालामनाय जाथायखौ जोङो नुदों दा बेखायनो दिनै जोङो आसामाव ट्राइबेलफोरा दिनै आसामाव माने इन्डिजिनियास माने मानसिफ्रा दिनै सुरक्षित गैयै निरापत्ता गैयै बेबायदि मोनसे थासारियाव जोङो दिनै भुगिनांबाय नामा जोङो दिनै मोनदों जोंनि थाखाय जास्टिसनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टारा बुंनो थाखाय मानो सम गैया भिजिट खालामनो थाखाय मोनसे सम गैया जोंनि प्रश्न अन्यथा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिफ्राय गोख्रोंसिन जोङो आन्दलन खालामनो थाखाय जोङो थागथियारि गोजोन्थों नोंथांमोननि दाबिखौ मानियाब्ला माबायदि राहा लागोन फैबाय थानाय समाव जोंनि दाबि बेखौ जोङो मानियाबा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जास्टिस मोनागौमानि जोंनि आन्दलनखौ जोङो लांबाय थागोन जोंनि आन्दलना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों दाखालि जि रेटआव जादोंमोन जोङो दिनै बिनि गोजौसिन रेटआव जोङो जर हमदल जोङो दिनै लादों आरो बिनि उनाव जोङो बिनिफ्राय हाइ रेटनि हाइ डिग्रिनि आन्दलन खालामनो थाखाय जोङो प्रस्टुत जानानै दङ